बे समावहाय मास रौमारि बर' गामिनि रुपाथि माथाइ फोरबोनि बे हाबाफारियावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि बन्धन नार्जारि साराजों ज' दङ आरो बिथां बन्धन नार्जारिनिफ्राय बे हाबाफारिनि गेजेरजों जों बिथांनिफ्राय बाथौ बिमुसा रादाबनिफ्राय जों बिथांखौ सिगां बरायनो नागिरदों आरो बेनि सिगाङावनो बे दिनैनि बे बाथौ बिमुसानि गेजेरजों बिथांनिफ्राय फंनैसो रादाब लानो नागिरदों गिबियावनो जोङो बाथौ बिमुसान जानानै नोंथां सारखौ बरायनाय थाबाय खुलुमबाय बे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे खोथा नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जिहेतुके आथिखालावहाय बाथौ दोरोङारि आसार खान्थिजों लाइमोन समाजखौ दोरोङारि आसार खान्थिजों नोंथांमोना मा नोजोर लांनो नागिरदों गिबियावनो जों बुंनांगोन दिनैनि समाव जाबायदि दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमनि गुवार फोथाराव जि खामानि मावदों बेवहाय गुबैयै जोंनि आंगो बाथौ धोरोमखौ मुलुगावनो बा बिश्व दरबारावनो मुलुगनि गुबुन गुबुन माहारियारि धोरोमारि आफादफोरजों जोंनि धोरोमखौ गनायजानाय सिरिबां खान्थिजों सिबिनो हानाय मोनसे आदर्श धोरोम खालामनो थाखायनो जों नाजादों इयुनाव जोंनि इयुन जोलै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराइ बेन्थ' जासे जोंनि संसाराव जोंनि गामियाव जोंनि धोरोमारि फालिनाय खान्थिफोरखौ जोङो आबुङै मोजां खान्थिखौ बाहायफिननो हानायनि थाखाय जों सेस्था खालामगासिनो दं आरो फैगौ गलाघाटआवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि महासभानि बोसोरारि गेवलां मेल जानो थांगासिनो दङ बे बोसोरारि गेवलां मेलावहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय बेबायदि माबा मोनसे लाइमोन समाजनि गेजेराव थांखि लानो सानदों नामा फैबाय थानाय जानुवारि दाननि 10 आरो 12 खालाराव जानो गोनां जोंनि दुलाराय बाथौ गौथुम जि सावरायमेल मेल बेवहाय जोङो जोंनि जिल्ला आफादफोरखौ जों जेसेबां हागौ गामि लेभेलाव आरो लोगोसे जोंनि बियाब जिल्ला आफादफोराव सिरिबाङै जोंनि लाइमोन समाजखौ मोनसे गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि गेजेरजों जोंनि धोरोम समाजखौ फोसाबनायनि नोजोरजों जोंनि समाजाव ग्रोम ग्रोम बाथौआरि ग्रोम ग्रोम समाज गायसननो थाखाय जों नाजादों आरो बेनि गेजेरजों बिथांखि लागोन आरो जिल्ला आफादनिफ्राय आरो बियाब आफादनिफ्राय जाबायदि प्रसेसजों जों खारोब्ला गौथुमखौ मोनसे जौगानाय थाखोआव जों लांनो हागोन बेनि थाखाय जों सेस्था खालामनो हादों बैथि गोदान बोसोराव गासिबो जोंनि लाइमोन समाजखौ लोगोसे जोंनि बाथौ बिमुसारखौ नोंथाङा माबायदि मोजां रादाब हरनो नागिरदों दिनैनि समाव नंगौ दिनै मुलुगा मोनसे ओरैबायदि जुग जाहैबाय जे जोङो दिनैनि समाव गावबागाव हारि आरो धोरोम बिभिन्न दिगाव जोङो दिनैनि जे नैबे मोनाब्लाबनाय मुगायाव जे इन्टारनेटनि जुगाव जोङो धोरोम आरो समाजखौ जौगाहोनो थाखाय आं गिबियाव बरायो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जे बाथौ बिबुंसारा जेसेबां हागौ एसेबां फोसावनाय बिजोंजों जों दिनैनि लाइमोन जुगा माने खामानि मावनांगौ आं सानदों बे बेलायाव बिखेखयै जे नोंथांमोनजोंबो सावरायनो बेबायदि खाबु मोनाखैब्लाबो आसा खालामदों नोंथांमोना बायदि थांखि लानानै दिनैनि समाव बाथौ बिबुंसार जाबायदि खामानि मावदों आं बरायो हानायसेबां नोंथांमोनखौ आं जेसेबां हागौ फोसावनाय बिजोङाव खामानि मावनो थाखाय आं बरायो जोबोद साबायखर थाबाय दुलाराय बाथौ गौथुमनि महासभानि लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि बन्धन नार्जारि सारा जोंनि बाथौ बिमुसानि गेजेरजों रादाब होनायनि थाखाय आरो बिथांनो रोजा साबायखर थाबाय बे समाव जों जे दङ सासे आगोमा बिनानाव बिथांनिफ्रायबो जों मोनसे बाथ्रा लुबैदों बिनानाव नोंथां जोंनि बाथौ बिमुसानिसिम नों बिनानावनि जानाय माबाफोर मोजां रादाब हरनो नागिरदों नामा आंनिसिम खुलुमनायखौ बावहरबाय दा बे समाव आङो धिकाजुलि बियाबनि सिङाव थानाय रौमारि गामियावहा आङो दिनै बे जोंनिनो बाथौ धोरोमारि बे रुपाथि मायथाइयाव आङो फैदों बेयाव फैनानै आङो एसे गोजोननाय मोन्दों बिसोरनि हांख्रायनाय बायदियैनो आं दिनै सफैनो हानानै आं खोब मोजांखौनो नुदों बेयावहा माखासे जोंनि नेमखान्थि बायदियै सोलिलांनाय बिदिनो माखासे जोंनि हारिमुफोरखौ नुनो मोननानै गोजोननाय मोन्दों ओमफ्राय आंखौ मेथाइ खननो होननानै आंखौ लिंहरनाय जादों बा हांख्रायनाय जादों बेनिखायनो आं बेयावहा दोंनैसोब्लाबो बा आं दासो गोदानहै जेनेबा मेथाइ खनो दा बेयावहा आं खननो होननानै फैदों आरो दा बेसेबांखिनियानो आंनि बे बाथौ बिबुंसाराव फोरमायथिनाया बाथौ बिमुसारनि सायाव मोनसे मोजां रादाब होनो नागिरदों बाथौ बिबुंसारनि सायाव मोजां रादाबाथ' जिथुनाखि जोंनि धोरोमावहा जाबायदि जोंनि धोरोम जोंनि बाथौ धोरोमा बेसेबां गोसारदों जोंनि मुलुगाव बेसेबां गोसारदों बेबायदिनो दिनैहा जेरै बाथौ बिबुंसारनि बेबायदि मोनसे निउस लाइभ बेबायदि जोंनियाव लादों बा बिदिनो दैदेनबोबाय थादों दा बेखौ जों मोजां मोन्दों नुनानै आरो जों बिनिफ्रायनो जोङो माखासे बहा मा जादों बहा मा जायाखै जोंनि धोरोमा बेसेबां गोसारनानै दङ बेफोरखौ जों बिनि सायावनो जोङो मिथियो बा जों नुनो मोनो बेखायनो आं माने जोबोद गोजोननाय मोनो आरो
जोबोद साबायखर थांबाय जोंहा बिनानाव बिथाङाबो बाथौ बिमुंसारनि सायावहाय मोजां रायलायनो थाखाय बे समाव जों दिनै हाबाफारिनि गेजेरजों जोंहा दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे बिनानाव बिथां निसिमबो जोंनि गोजोन मोननाय आरो सिबिनायखौ खावलायनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि गेजेराव जिहेतु सासे बे गामिनिनो सासे फोरोंगिरि आरो बिथाङा गोबां माहारियारि बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद धोरोमनि बेलायाव बिथाङाबो गोबां बिहोमा दङ बिथांखौबो बिथांनिफ्राय फंनैसो जों बाथ्रा लुबैबाय बे समाव आङो बाथौ बिबुंसार बिथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोयो दिनै नंगौ जों बे बाथौ धोरोम फुजिनाय फोसाबथाय बेखौ दिनै जोङो जोंनि गेजेराव फोसाबनानै जाहाथे समाजाव माने मोजां लामा दिन्थिनो हायो आं बेखौ हास्थायो नङाब्ला गोदो गोदायाव जोंनि गेजेराव बे फोसाबथाय बाथौ धोरोमखौ लायामोनब्ला सिगाङाव जानायमोनब्ला जोंनि गेजेराव बेबायदि माने बेले बेजे जानाय नङामोन आङो आंनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों बे जोंनि गामियाव जा दिनै बे रुफाथि मेथाइ खुंबाय बे रुफाथि मेथाइ खुंनाया दिनै 25 बोसोर जानायनि आगान होनायनि लोगो लोगोनो आरो आं नुनो मोनबाय बे गामियाव गोदो गोदायाव ओरैबायदि गोग्लैसोना दङमोन दा जोङो बेखौ लानाय लोगो लोगोनो गोबां गामिखौबो माने एसे सोलाय सोल' बा डेभेलप जानायखौ आं नुनो मोनबाय बेखायनो आं बे टंला बियाबनिफ्राय जा बिथांमोना बे फोसाबथायखौ बेवहाय होफैबाय दा बिथांमोना जोंनि गायसननानै होफैनायखाय बिथांमोननिसिमबो रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो आङो सानो जोंनि गेजेराव गोबां दङ दासिमबो गोबां बर'फोरानो बे फोसाबथाय बाथौ धोरोमखौ लायाखै आरो लोगोसे गुबुन गुबुन धोरोमाव दङ बेखायनो आं खावलायगोन बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जाहाथे बिथांमोनाबो बे धोरोमखौ जेन माने आजावना लायो आरो बर'नि गेजेराव जाहाथे बे गोसारलाङो बेखौ आङो खावलायहरनाय थाबाय साबायखर थाबाय बाथौ बिमुंसार जानानै साबायखर जासिबाय आरो जोंनि जा मोगा मोगि दसे सम बेखौ जों एसेयावनो थुंगिनाय जाबाय गोजोन्थों